फैबाय आरोना बिलेगाराव दिनै फार्स्ट टाइम आरोना जों फैया एसे गोबाव जाबायमोन आरोना लोगोफोरा होमबा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना जों थारमाने फैबाय आरोना दिनै समबार आरोना खिन्थु फैया एसे गोबाव जाबायमोन आरोना गासिबो नायलांबाय थाबानो जाबाय आरोना भिडिअखौ देखायलांबाय थागोन स' भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना Andro, दिनैसो फार्स्ट टाइम दिनैसो wow, wonderful. Buria, wonderful. Gusu. बिथांमोना नायलांबाय थाबा जाबाय बिजा बुहुत मानसि जाना एकदमबारे इन्जय लाइफ होनो माखौनो बुंदों आरोना दिनै इन्जय लाइफ दिनै समबार आरोना गाइस बिथांमोना आंनि एमआर ब्लग 100 के मोजां मोनदों लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय आं भिडिअ देखायलांगोन बरिया आरोना गाइस बरिया मोजां मोनदों आरोना गोसोखौ फैनानै खिन्थु दिनै फार्स्ट टाइम फैदों आरोना खिन्थु फैबाय थायो बिलेगाराव खिन्थु गोबाव जाबाय आरोना फैया ओमफ्राय दिनै मागो थांगोन आरोना दिनै बाराथ' गरम नङा दिना बाबो एसे थान्दा गोसोखौ मोजां मोननानै फैबाय आरोना बिथांमोना लागायना हो दाबायना हो बिथांमोना मा सानदों फैनानै बिदा दं आरोना बिथांमोना एसे मैनानि फैनानै नोंसोराव गिदिर लुसुमारि मैनानि फैनानै नोंसोराव गिदिर लुसुमारि लाङि मारिनो आरोना आरोना बिथांमोना बिसोरबो फैदों आरोना थारमाने बिथाङा फैनो थारमाने आराम दुगैलांनो हागौमोन मोदोम दिनै जोङो लोगोफोर नै फैनानै जों गोसोखौ मोजां मोनदों आरोना जोंथ' बुहुद फैबाय थायो आरोना बे फैनायाथ' ओमफ्राय जोङो फैनानै गोसोखौ मोजां मोनबाय आरोना बिथांमोना गाखोलांबाय थादों आरोना लागाव बिथां फैनानै बोरै मोनदों गोसोखौ बुरिया बिथांमोना दिनै फैनानै जों गोसोखौ मोजां मोनो गोसोखौ फैनानै जों मोजां मोनो आरोना थारमाने केमेरायावसो अखा सासुनायजों थारमाने बारा मोजां नङा जानो हागौ लोगोफोर बाबो एसे भिडिअखौ नोंसोर नायलांबाय थाबाय जाबाय आरोना देखायलांबाय थागोन आं गाखोबोबाय आरोना भिडिअखौ नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय आरोना बिराद बुरिया ना दिनै एकदम बारे बोहैलायदों आरोना साइड बिलिगाट गाइस बिलिगाट दा जों बिलिगाटाव फैनानै जों गोसोखौ जोबोद मोजां मोनदों बिथांमोना मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय आरोना आंनि चेनेलाव गोदान भिडिअ नुलांबाय थागोन बिथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय स' भिडिअब्ला भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय रा वाह एसे मैनानि नोंसोराव गिदिर लुसुमारि सरि आरोना बिथांमोना थारमाने आं बुंबाय आरोना बिसोरो नगाव लुसुमारि होनो बिसोरबो फैदों आरोना थारमाने बिथाङा फैनो थारमाने आराम दुगैलांनो हागौमोन मोदोम दिनै जोङो लोगोफोर नै फैनानै जों गोसोखौ मोजां मोनदों आरोना जोंथ' बुहुद फैबाय थायो आरोना बे फैनायाथ' ओमफ्राय जोङो फैनानै गोसोखौ मोजां मोनबाय आरोना जाय बिथांमोना फैनो गोसो दं बिलेगाराव जोंनि कार्बि आंलंनि बिलेगाराव फैबानो जाबाय आरोना जोंनि बिलेगारा बुहुद मोजां आरोना दिनैनि दिनाव एकदमबारे एसे दैयाथ' एसे गिदिर जादों गाइस बिथांमोना मोजां मोनोबा एसे नायनानै सयसासिखौ नांगौ आरोना बिथांमोना आंनि लोगोआसो ओइ फाग्लासियान नारजि अमा होनलायलाय दे नायब्रा
मोनबा लांजोब होनबा होननाय बादिसो आरोना मोजां जाब्रा दा जोङो गाहायाव आवगायलांनोसै ओमफ्राय नोंसोर माला थांगोन दा आं थांगोन बेलेग थांगोन MR Blog दा फैनानै गोसोखौ बोरै मोनदों मोजां मोनदों बिथांमोना एसे मा ओंख्रि जाबोनाय जेनेबा बे फैनानै अमा बेदरजों आलु आरोना गाइस थारमाने जोङो आवगायलांसै आरोना खिन्थु चेनेलाबो बारा गिदिर नङा आरोना दासो एसे सिखायजेननाय आरोना बिथांमोनाथ' मिथिखाबाय गावसिना गोसो गोरबोजों ओंखारबाय आरोना खिन्थु जोङो नायबायबो आरोना नायनानै जोङो पस्ट लाबाय लोगोफ्रा जाय जाय फैनो गोसो दं फैबानो जाबाय आरोना बिलिगार्डआव आरोना बिलिगार्ड वाटारफलाव आरोना जाय जाय फैनो गोसो दं फैबानो जाबाय आरोना बिलिगार्डफोराव फैयोब्ला मालाय जरा जरासो नुयोलै खालामलायनाय आरोना गाइस थारमाने जोंहाथ' सिंगेलि नालाय सिंगेल जोंहा हारसिंथ' फैनांगोन उफाय गैया मा खालामनो आरोना मालाय जरागानाथ' जराखा खिन्थु गैया गैयै दुखु आं बुहुद दुखु जादों आरोना दिनै मानो फैफ्लांखो मानो माखो सानदों आरो दिनै बिलिगाराव फैनानै जों एसे मालायनि इन्जय खालामनायखौ जोंहा नायनांगौ जायो खिन्थु आं मानो फैफ्लांखो आं खिन्थु बुहुद भुल जाबाय आरोना आंनि फैनाया गोरोन्थि जाबाय आरोना लोगोफोरा आंखौ अननानै सापर्ट खालामनाय जाबाय आरोना बिथांमोना मालायनि फैनायाव नुयोब्ला जोंहा एसे दुखु जायो सिंगि बनबाथाय मा होनो ओमफ्राय आरोना बेनो लोगोफ्रा आंखौ एसे सापर्ट खालामबानो जाबाय सोरबा सोरबाफोर कमेन्टफ्राव खालामनो गोसो दंबा नाम्बारफोरखौ कमेन्टआव हरबानो जाबाय आरोना थारमाने जोङो थांसिगोन आरोना आं माने एसे लाहार फाहार जाबाय जोङो दिनै जानाय लोंनायखौथ' बुहुद लाबोखादों आरोना फुरा अपेन लाबोखादों आरो जों जानाय लोंनाया खिन्थु फुरा मोजां जालांनो होनाय बायदिसो आरोना Jalan này jalan. Hàng jalan này. Mana aku tuh aja mas tuh deh. आंनि MR Blog 100K चेनेलखौ जाय मोजां मोनदों लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय आरोना लोगोसे गोदान भिडिअ नुलांबाय थागोन आरोना